हेलौ लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिहरबाय। लोगोसे गासैबो बुहुमनि बर'फोरखौ मोजाङै दं होननानै आं आसा खालामबाय। आङो दिनै स्कुल बन्दनि थाखाय नोंथांमोननो अनलाइन क्लास फोरोंनो सानदों। अनलाइन क्लास माने इउटुबनि गेजेरजों नोंथांमोननि न'खराव सोरबाफोर उन्दै गथ' दङब्ला क्लास 9 आरो 10 नि दङब्ला बे भिडिअखौ अननानै नायहो आरो नोंथांनि गामियाव सोरबा उन्दै क्लास 9 10 दङबा आंनि इउटुब चेनेलखौ खोन्थानानै बेखौ नायहो मानोना एसेब्लाबो जाय मेट्रिक फाइनाल होगोन बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेबाबो आन्दाज मोनो बिनि थाखाय दायो नायलांदो साइमन कमिसन बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों। बियो क्लास 10 लेखानिफ्राय हिस्ट्रि लेखानिफ्राय ससियेल साइन्सनि हिस्ट्रि लेखानिफ्राय दिखांना होनाय जादों। बेखायनो नोंथाङा मोजाङै नायलां। बेयो साइमन कमिसन से नाम्बाराव दं 1919 मायथाइयाव भारत सरकारा आयेन दादोंमोननो। माने मोनसे आयेन दादोंमोननो 1919 मायथाइयाव भारत सरकारा बिनि 10 बोसोरनि उनाव बे आयेननि मोजां गाज्रिखौ नायबिजिरनो ब्रिटिश सरकारा मोनसे आय'ग दादोंमोननो। मा होनदों 1919 मायथाइयाव भारत सरकारा आयेन दादोंमोननो। ओमफ्राय बेनि 10 बोसोरनि उनाव माने बै 1919 मायथाइनि 10 बोसोरनि उनाव बिनि मोजां गाज्रि आयेनखौ बिजिरनो थाखाय भारतनि दानाया मोजां जादोंना गाज्रि जादों बेखौ बिजिरनो थाखाय ब्रिटिश सरकारा मा होनो मोनसे आय'ग दादोंमोन। बै आय'गनि मुंखौनो मा होनो साइमन कमिसन होननानै जों मिथिनोबो मोनो दै। 2 नाम्बाराव नाय बिदिनो सार जन साइमननि दैदेननायाव सा 7 गुबुन हादरनि आय'गआ भारताव हाबफैदोंमोननो। बिदिनो मा होनो बै जोंनि भारत हादरनि आयेनखौ 1919 मायथाइयाव दानाय भारत हादरनि आयेनखौ ब्रिटिश सरकारा बै आयेनखौ नायबिजिरनो थाखाय मा होनो गुबुन हादरनिफ्राय 7 जन आय'ग भारताव हाबफैहोदोंमोन जाहैदों। माने साइमननि दैदेननायाव बे समाव मा होनो जोंनि भारतखौ सालायग्रा सोरमोननो सार जन साइमनमोन। 3 नाम्बाराव नाय नाथाय हारिमायारि कंग्रेसआ सासेबो साइमन कमिसनाव भारतारि गैयैनि मानिना लायाखैमोननो। मानो होनना बुङोबा बै साइमन कमिसनाव भारतनि मोनसे आयेन भारतारि आयेन दादोंमोन। बै आयेनखौ नायबिजिरनायाव माने बाहेरानिफ्रायसो फैनाय गासै सा 7 आरो गावसिनि ब्रिटिशनि मानसिल'मोननो। ओमफ्राय बेखौ भारतारि मानसिफोरखौ लाफायाखैमोन। बेखायनो बेखौ गनायाखैमोन जाहैदों जोंनि हारिमायारि कंग्रेसआ। 4 नाम्बाराव नायबाव बेखायनो भारतारिफोरा साइमन थांफिन स्ल'गान होदोंमोननो। बेखायनो जोंनि भारत हादरनि सुबुंफोरा एबा हारिमायारि कंग्रेसआ मा होदोंमोननो साइमन थांफिन होननानै स्ल'गान होदोंमोननो। माने साइमन गो बेक होननानै मा होदोंमोननो स्ल'गान होदोंमोन दे। 5 नाम्बाराव नाय लाहौराव लाला राजपत रायनि दैदेननायाव पुलिसफोरा गोबां लावथिजों बुग्लुं सुग्लुं खालामदोंमोन। बे बुजानायनि थाखायनो लाला राजपत रायआ जिउ खोमानांदोंमोन। नै दाना बे लाहौराव मा खालामदोंमोननो बे साइमन माबानायनि थाखायनो साइमन कमिसननि बेरेखायैनो बिराद गिदिर मोनसे मिटिं जादोंमोन आरो बेखौ लानानै मोनसे मा खालामदोंमोन आन्दलन खालामदोंमोन। बे समाव मा होनो पुलिसआ पाब्लिकफोरखौ बिराद बुग्लुं सुग्लुं खालामदोंमोननो। लोगोसे लाला राजपत रायखौबो गोबां गाज्रि बुदोंमोननो। बेवहायनो बियो मा जिउ खोमानानै दोनदोंनो बुजानानै लाला राजपत रायआ। अब्ला नोंथांमोना गोसोआवला बिराद इम्परटेन्ट दै बे सासे जोंनि भारतनि उदांस्रि दावहारुमोन बियो लाला राजपत रायआ। बियो बुजानानैसो थैदों अब्लाना। दानिया बियो थांबाय जोङो मा होनना बुङो साइमन कमिसनखौ अब्ला जों बुजिखाबाय। साइमन कमिसना मा होनदों मोनसे ब्रिटिश सरकारजों जोंनि भारतनि आयेन कानुनखौ नायनो थाखाय दाजानायमोन आरो बेवहाय गासिबो गुबुनारिफोर बा ब्रिटिश सरकारासो बे आयेनखौ नायबिजिरनो नागिरदोंमोन। जोंनि भारत हादरनि सुबुंफोरा गैफादेरामोन। बेखायनो मा बे आयेनखौ मानिना लायाखैमोन। दानिया फैदो जों नायदिनि आयेन मानियै सोमावसारनाय। बेयो मोनसे बहुद इम्परटेन्ट आरो मिन्थिनो गोनां बेबो आयेन मानियै सोमावसारनाय। ब्रिटिशनि आयेनखौ मानियाखै आरोना बिनि बागै सोमावसारनाय। 1 नाम्बाराव नाय आयेन मानियै सोमावसारनाया 1930 निफ्राय 1934 सिम जादोंमोन। आयेन मानियै सोमावसारनाया मालानिफ्राय जादोंमोन 1930 मायथाइनिफ्राय 1934 मायथाइनि गेजेराव जादोंमोन दै। 1930 निफ्राय 34 नि गेजेराव
दानिया नाय आयेन मानियै सोमावसारनायनि गुबै जाहोना जाबाय ब्रिटिश सरकारा साइमन कमिसन दानाय। बे संसदआव ब्रिटिशफोरखौल' लानाय जादोंमोननो। बेलाय नै गोसोआव ला अब्ला बे मोननैया बुहुत रिलेटेड साइमन कमिसनजों आरो आयेन मानियै सोमावसारनायजों। आयेन मानियै सोमावसारनाया मा होनो साइमन कमिसनखौ लानानैनो बियो आयेन मानियै सोमावसारनाया जादोंमोननो। मानोना बे संसदआव मा होनो ब्रिटिशफोरल' दङमोन, माने जोंनि भारत हादरनि सुबुंफोर गैयामोन बा मानसिफ्रा गैयामोन। 3 नाम्बाराव नायदो 1928 मायथाइयाव भारतारि हारिमायारि कंग्रेसआ नेहरूनि फोरमान बिलाइखौ गनायनानै ब्रिटिश सरकारा गनायना लानांगौनि गोख्रोङै खावलायदोंमोन आरो आयेन मानियै सोमावसारनाय जागोन होनना हुमखि होबावदोंमोननो। मानो मोनसे नेहरूआ मोनसे लेखा लिरदोंमोननो ब्रिटिशफोरनि सायाव, ओमफ्राय बैखौ जोंनि भारतारिफ्रा बा कंग्रेसआ मानिदोंमोन आरो जवाहरलाल नेहरू लिरनाय बै बिलाइखौ, फोरमाय बिलाइखौ। बेवहाय मा लिरदोंमोननो ब्रिटिश सरकारा गनायना लानांगौ जाहैदों माखौ होननायखौ साइमन कमिसनखौ जों मानिया होननायखौ गनायना लानांगौमोन आरो जुदि लायाब्ला मा होनो आयेन मानियै सोमावसारनाय जागोन होननानै हुमखि होदोंमोन जाहैदों नेहरूनि फोरमाय बिलाइजों। दाना 4 नाम्बाराव नाय 1930 मायथाइनि 31 मायथाइयाव माने गान्धीया भाइसरय लर्ड आरविननिसिम जोबथा लाइजाम हरदोंमोननो। गोसोआव ला माला हरदोंमोन महात्मा गान्धीयाबो मा होनो 1930आव भाइसरय लर्ड आरविननिसिम मोनसे जोबथा लाइजाम हरदों आरो नोंसोरो बे जोंनि कमिसनखौ जोंनि मानसिफोर थानो मोननांगौ नङाबा आयेन मानियै सोमावसारगोन होननानै जोबथा लाइजाम हरदोंमोन आरो। लाइजामनि दाबिफोरा जाबाय नो दाना बे लाइजामाव माखासे दाबि हरदोंमोननो महात्मा गान्धीया बे लाइजामाव माखासे दाबि दैखांदों आरो बै दाबिफोरखौ मोजाङै गोसो होनानै नायलां दै मा आं खनसेल' डाइरेक्टयै बुंलांसै नोंथांमोना बुजिना लादो। फेग्रा मुवा बाहायनाय बन्द खालामनाय, ब्रिटिशफ्रा फेग्रा मुवा फानदोंमोन नालाय बेखौ बन्द खालामनांगौ आरो ना। आं डाइरेक्ट फरायलांसै दै। फेग्रा मुवा फाननाय बन्द खालामनाय, रांनि रुजुथाय सोलायनाय, हानि खाजोना खमायनाय, संख्रिनि खाजोना बन्द खालामनाय, रौनिया हान्जानि खरसा खालामनाय, खुंथायारि खरसा खालामनाय, गुबुन हादरारि जिनि सायाव सिमा खाजोना लगायनाय, दाय उनसंनाय दालायखौ फोजोबनाय, गासै राजखान्थियारि जेल जानांनायखौ हगारनाय, गावनि रैखाथिनि थाखाय सरासनस्रा सुबुंनो हाथियार लाहोनायनि गनायथि होनायनो। बे गासै बिसोरनो दै बे मा होनो बे गासैबो मोनसे महात्मा गान्धीया मोनसे दाबि खालामदों आरो ब्रिटिश सरकारनो लाइजाम हरनायाव। बै जोबथा लाइजाम हरदोंमोन ना, बे जोबथा लाइजाम हरनायाव बेफोर दाबिफोरा दङमोन जाहैदों दै। बे गासै दाबिखौ इंराज सरकारा मानिना लायाब्ला आयेन मानियै सोमावसारनायखौ खालामगोनखौ रोखा फोरमान होबायनो। महात्मा गान्धीया बै दाबिफोरखौ हरनायजों लोगोसे मा होनो आयेन मानियै सोमावसारनायखौ एकदम रोखा खालामगोन आरो मावफुंथारगोन होननानै बै लाइजामाव लिरहरदोंमोननो। दानिया नायबावदो 7 नाम्बाराव बिदिनो 1930 मायथाइयाव संख्रि सत्याग्रहनि गेजेरजों जागायजेनदोंमोननो, जायखौ दान्डी यात्रा बुङोनो। मा होनना बुंदों संख्रि सोमावसारनायनिफ्राय संख्रिनि खाजोनायाबो बुरजा खाङोमोन नालाय बिसोरो 1930 मायथाइयाव संख्रि सोमावसारनायखौ जागायजेननानै आयेन मानियै सोमावसारनाया जाजेनखादोंमोन जाहैदों 1930 मायथाइयाव दै। 8 नाम्बाराव नाय बिदिनो गान्धीजों लोगोसे आहमेदाबादनिफ्राय दान्डीसिम गासै 25 सान आरो 385 किल'मिटार थाबायनानै 1930नि 6 एप्रिलाव मोनहैदोंमोननो, दान्डीयाव मोनहैदोंमोन आरो। दान्डी होननाय जायगायाव मा होनो गासै 25 सान आरो 385 सान थाबायलांदोंनो महात्मा गान्धीजों लोगोसे दै। मा जाबावदों नायबोदो 9 नाम्बाराव संख्रि आयेननि बेरेखायै गान्धीया हेंथा होदोंमोन आरो गावनो संख्रि दिरुनदोंमोननो। बै आयेन मानियै सोमावसारनायाव मा जादोंमोननो संख्रिनि खाजोना खाङोमोन नालाय ब्रिटिशफोरा, बिनि आयेननि बेरेखायै बिसोरखौ दिरुननो हेंथा होदोंमोननो। माने ब्रिटिशफोरखौ संख्रि दादिरुनसै होननानै नोंसिनि संख्रिखौ जोंनो नांला होननानै हेंथा होदोंमोन
आरो गान्धीया गावनो संख्रि दिरुननो नाजादोंमोन जाहैदों, दिरुनदोंमोन। बेफोरखौ मोनफा मोनफा गोसोआव लादै, बेखौनो नोंसोरो एग्जामाव फैयोबा बानायनानै लिरनो हागोन आरो। मोजांल' खनले खनले भिडिअखौल' नायबाय था। 10 नाम्बाराव नाय, बिनि जाहोनावनो रोजा रोजा उदांस्रि दावहारुफोरा गान्धीजों लोगोसे खाजादोंमोन। बे समावनो मा होनो रोजा रोजा उदांस्रि दावहारुफोरा गान्धीजों लोगोसे खाजादोंमोननो। बै मा होनो संख्रिनि दावहा जादोंमोन, बै दावहायाव आयेन मानियै सोमावसारनाय दावहायाव मा होनो महात्मा गान्धीयाबो खाजादोंमोन आरो रोजा रोजा उदांस्रि दावहारुआबो ब्रिटिश सरकारनि पुलिसजों खाजादोंमोन जाहैदों दै। आरो दाना 11 नाम्बाराव नायलाय, बे समावनो लन्दनाव जानाय गिबि खेबनि टेबोल मेलखौ गिबि बेंखन टेबोल मेलखौ कंग्रेसआ नागारदोंमोननो। नाथाय बिसोरो मा बै समाव बिसोरो इंलेन्डआव मा जादोंमोननो, इंलेन्डआव नङा, लन्दनाव मा होनो बेंखन टेबोल मेल जादोंमोननो, मिटिं जादोंमोन आरो बेखौ कंग्रेसआ मा होनो जोंनि हारिमायारि कंग्रेसआ बेखौ नागारदोंमोन आरो थाङाखैमोन जाहैदों बै मा होनो गिबि बेंखन टेबोल मेलाव आरो। आदसा नोंथांमोन भिडिअखौ नोंथांमोना बेखौ 12 बार नायबाय था आरो जाय क्लास 9 आरो 10 स्पेसियेलि बियो क्लास 10नि लेखानिफ्राय, ओंखायनो क्लास 10नि जाय गथ'फोर दङ बिथांमोननो खोन्थानो हायो बे भिडिअखौ, जाहाथे खाथायाव लिरना लानानै बेखौ मोखास्त' खालामबाय थायो। बेनि अनगायै जेबो आयेन मानि सोमावसारनायाव जेबो गुबुन खोथा गैदेरा, बेखिनियानो। बेखौ फरायनानै लेखाफोरखौ खनसे ओरैनो मा होनो लेखायाव टेक्स्ट बुकखौ एसे नायफामबानो बुजिनो मोनगोन आरो। दा बेखिनियानो, आं बेखिनिखौ बुंनानै दोनथ'बाय। बाय बाय।